नोमानानो हं हं जाना दं बे थां नोमानि खिलामाया लोगोफोर गुन्दायाबो बिनानावजों रिलेशनशिपआव थानाय नङा। जोंहा फेसबुकनि जोंनि बर' मादैमोनहा दिनै 100आव 70%आनो गाज्रि आखल जाजोब्बाय नामा? थारैनो गाज्रि केरेक्टाराव थांबाय नामा? थारैनो गावनि केरेक्टारखौ दिन्थिजोब्बाय नामा? 100आव 30%आल' मोजांसै नामा? रायजोफोर बेवहाय सासे मादैया बुंदों बे मादैनि रिल्सआवहाय सासे हौवाया कमेन्ट खालामहरदोंमोन आरो बे कमेन्टआ मा जे मादैनि माला गुवार जाथारबायदां बेखौ खिथुआव मावनांगोन बेफोरबायदि बुंदोंमोन। थिग बे समावनो जोंहा मादैया रिप्लाइ होबाय नोमानि खिबुआ गुवार जाबाय बेवहाय मावहैदो होननानै बुंदों। स' रायजोफोर नोंथांमोना गासैबो फारसेनिफ्राय स्टेप बाय स्टेप नायलांदो अब्ला आङो स्क्रिनाव होबाय। नोमानानो हं हं जाना दं बे थां नोमानि खिलामाया बेसे गोलावनो नोङो नोंनिखौ सुनायनानै लानो हाया मालायखौ लोगोफोर गुन्दायाबो बिनानावजों रिलेशनशिपआव थानाय नङा। गुन्दायाबो बिनि डाबल गुन्दामि दाखुवासो बिनानावजों रिलेशनशिपआव थागोन मिथिबाय दा? सोरखौ नुदों दुनियाव बिनानावजों रिलेशनशिपआव थानाय? नोगोद फाग्ला फाग्ला भिडिअ होथारसैलै माथो होद लाजिखायाबोलै आसरितसो बेबायदि खालायनानै होनो नाङाब्रा लाजिसिं सिं। आं ओरैबायदि रागा जोंबाय दे ओरैबायदि रागा जोंबाय आङो खिन्थु आंखौ एदावनानै दालाखा होनखादां एदावनानै दालाखा खानाय सानाय खुगा सुगा बोख्लाबजोबगोन आं मिन्थिखाहो बारे बारे आं बेबायदि बुंजाया। आंनि फेसबुकाव रिल्स बानायनायखौ नोंहा मानो मेगन साबाय थादों? ना फेसबुकआ नोंसा नोंमानि नामा? नोंनि नामा? आंनि फेसबुकाव रिल्स बानायनायखौ हिंसा खालामबाय थानो बाथ्रा बुंहरनो फेसबुकाव रिल्स बानाय न'आवलाय मा मावो होनलायदों दा आंखौ मेसेजाव नायफै आंनि न'आव आं मा खामानि मावो माब्रै आं रिल्स बानायो जों माबायदि अनलायनानै खामानि मावनानै जानानै दङ। नों बायदि फुङाव बोथिसे ओंखाम संनानै सारोन बायदि मालायनि न' गिदिंनानै बाथ्रा सावरायग्रा आं नङा। खोथाखौ सानै हयै बुं मिन्थिखा नों सारोन बायदिबा आं सारोन बायदि नङा। फेसबुकाव आङो थाइसे थाइनै थाखा मोननायखायसो आङो फेसबुकाव भिडिअ बानायो। थाइसे थाइनै थाखा मोनाबा फेसबुकाव रिल्स ओरैनो बानायगोन नामा? आं गावनि सेहेराखौ दिन्थिनो थाखाय आङो फेसबुकाव रिल्स बानाया। थाइसे थाखा थाइनै मोननायनि थाखायसो आङो फेसबुकाव रिल्स बानायो। न'आव आङो खामानि मावालासिनो ओरैनो थाया मिथिबाय। खामानि मावखांनानै आङो दसेबाबो आङो देलायनानै रिल्स बानायो। रिल्स बानायखाङोबा ग्रोब आङो खामानियाव मुखुब जाफिनो। बेबायदि आङो खामानि मावाब्ला फेसबुकाव रिल्स बानाय थायोब्ला आं संसारखौ बोरै जादों? आं संसारखौ बोरै सोलिदों? आं आंनि फिसाखौ आं बोरै जोथोन लादों? बिमा जानानै सान आंनि न'नि मानसिफोरानो आंनि फेसबुकाव रिल्स बानायनायाव बयबो सापर्ट दं। आंनि फिसायानो आंनि बिहाव बिखुनजोआनो आंनि बिबाजै आंनि बेवाइ बिजावजालि बा आंनि जोनोमगिरि बिमा बिफा बा आंनि फंबाय बिनानावानो आंखौ गासिबो सापर्ट दं। नोंलाय मालायसो नोंथ' मालाया बेबायदि बुंनो मोन्थाय गैया। नोंबो बानाय रोङोबा नोंबो नोंनि रोंगौथिखौ बानायनानै फेसबुकाव फैसा खामाय नोंखौबो सापर्ट खालामगोन। गोबोरखिनि एम्फौ साला गोबोरखियाव खिग्रमा उरखोन्दा उरग्रा साला मालायखौ बेबायदि हिंसा खालामनो नाङा। जों हाबा जानायबा जों फेसबुकाव रिल्स बानायनो मोना नामा? माबा मोनसे रायलायोबानो फेसबुकाव रिल्स बानाय जेबो खामानि मावा दांमाया दांनानै आंखौ मेसेजाव दालिहर। खोनादों आं खननै खोन्थाम गुबुननि खोमानिफ्रायबो आरो दिनै नोंनि खुगानिफ्रायबो आङो मेसेजाव लिरहरनाय मोनबाय। सासे गामिनि मानसि जानानै लोगो जानानै बेबायदि बाथ्रा बुंनो नाङा मिथिबाय? एसेबां अयनाय एसेबां नेग्लेक्ट जानाय गावजों गावसो सापर्ट खालामलायनांगौ। नोंबो बानायोबा नोंखौबो सापर्ट खालामगोन आं बयबो सापर्ट खालामलायनांगौ। बेबायदि गोसोआव एसे लेथ्रा साननाय लानो नाङा। नोंबो बिमा जाबाय आंबो बिमा जाबाय। गेदेरा उन्दैफोरखौ फोरोंनांगौसो मिथिबाय? बेबायदि रायखुमानायजों नङा। फेसबुकाव रिल्स बानायग्रा होननानै जों गाज्रि आखुनि जादों नामा? नुदों नामा आंखौ गाज्रि आखु जानाय?
आरो आंनि फेसबुकनि रिल्सआव नाय मोनफा मोनफा बोखानानै आं गाज्रि रिल्स हगारदों नामा नायहै थां नायहै आंनियाव मोनफा मोनफा बेबायदि जानला मोनला रायलायनानै आंनि वाट्सएपआव जानला मोनला रागा जोंहोनाङा मिथिबाय संसार जानाय मानसि गोबां टेनसन थायो खर'आव आरो बाहेरानि बाथ्रा खोनाबावोब्ला बाहेरानि मानसिफोरजों बायदिसिना बुंजाबावोबा खर'आ अर जोंब्लावो रावबो थानो हाया नेक्स्ट टाइम बेबायदि बुंबावोबा होनखादां बेबायदि बुंबावोबा खानाय सानाय बुखुजोबगोन होनखादां थैनोखौ गिया आंबो बेथि बुंनानै दालाखा मालायनि संसारखौ गुबुना नुवा नोंनि संसारखौ आं नुवा आंनि संसारखौ नों नुवा मिथिबाय गुबुनखौ ओरैनो थानाय बायदि नुयो न'आव फैनानै नायफै आंखौ बेबायदि मेगन साहरबाय थानाङा आंखौ बेबायदि बाथ्रा बुंहरबाय थानाङा हाबा जाबाय फेसबुकआव रिल्स बानायनो मोना नामा हाबा जानाय फलोवार्सफोर एबार रिल्स बानायग्रा हिन्जावफोरखौ सोरबा बायदि मानसिया दुखु होयोबा जमा जमा लोगो नांनानै खानायाव हमनांगौ बिदि मानसिखौ